खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरना लाग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय नै दिनै राजाखौ बिजि थुनो लांदों आरो आङो टिका बिजि होसिगोन आरोना राजाखौ दिनै 1.5 बोसोरनि। ओमफ्रायो भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। नै आं खाटबो लाबाय थौदो बिदिब्ला जोंजों लोगोसे थांदिनि। नै लोगोफोर हस्पिटाला मोनसिगोन आरो थाबायगासिनो आं दायो लामायाव। नै दायो गेट मोनबाय। आम तो होइस न नै थाइजौआ फिसा दंफाङानो फिथाइ थायलायलायदों आरो नायलाय लोगोफोरनो। मिठा आसनि नै बेनो लोगोफोर हस्पिटाला। नै नायदो फुलजों बुंफबजोबनाय लोगोफोर। नै समायना समायना बिबार दंखायोना मोजां बारनानै दङ। ओमफ्राय बार अखा फैनायखाय एसे बोरैबा जादों आरो बिबारफोरा नै होमबाबो जि बरिया नुदों। नायदो लोगोफोर बिबारजों समायना खालामना दोनदों आरो जायगाखौ हस्पिटालखौ। नै जों दायो गथ'फोर गेलेग्रा जायगायाव थांनो नागिरदों आरो मानो होनबा बिजि होलानो दिनैयो लाइन गैयिखाय। ओमफ्राय ओंखायनो बेयावनो दसे थांनोसै आरो बेयावनो दसे राजाखौ गेलेहोनोसै। राजायाबो दसे गेलेथोंसै नोंथांमोननोबो एसे देखायनोसै। नायलांदो बिदिब्ला लोगोफोर। नै जायगाखौ मोनसिगोनानो जोङो। नै मोनफैबाय लोगोफोर बे न'आवनो आरो गथ'फोर गेलेग्राया। ओमफ्राय गथ'फोरखौ फोरोङो आरो ओरैनो ABCD बिदिनो थाखोसे थाखोनैफोरखौ फोरोङो आरो। ओमफ्राय गथ'फोर गेलेगासिनो नै सफैबायानो जों लोगोफोर। जायफोर थाबायनो रोङा बेयाव दोनो आरोना गथ'फोरखौ नैबे बक्सआव दोनो। थाबायनो रोङा नालाय बेयाव दोनदों आरो बिसोरखौ। नै नैबे आंनि खाथियाव जिरायनाय बायद'आनो फोरोङो आरो बेहाय। नै गथ'फोरनो गाइखेर होगासिनो आरो दायो गाइखेर लोंहोदों गुदुं खालामनानै। नै गथ'फ्रा लोंगासिनो गासिबो लोंजोब्बाय आरो। ओमफ्राय आं राजानो होथ'वासै मानो होनबा इयो आमल गाइखेरसो नालाय। ओमफ्राय गुदुं खालामनानै होदों आरो बिसोरनो दायो होगासिनो। ओइनै राजा मालाय आदा गेलेदों नै गाखोनानै। बिबाय थाबायना मालाय लोंनायखौ दिगदार खालामबाय ओंखायनो एसे बिनानै होबाय आरो आङो नङाबा होनो नागिराखैमोन आमल गाइखेरसो नालाय। नै राजाया दिनैसो स्कुलाव हाबनो मोनदोंना जि थाबायलागासिनो बेन्च नायलागासिनो। बेन्चआबो रं गोनां रं फोजोबनाय कालार फोजोबनाय नालाय। थांसै जोंहा फैबाय आरो केसार होयोमोन जाथ'ला। ओमफ्राय इयाव दाउदै दैसे हरबाय आरो राजानो। राजाया बिराद गेलेबाय फरायबायबो जोंहा। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय लोगोफोर बाय बाय।